खुलुमबाय, आं निउटन बसुमतारी। आंनि एनबि बड' खौरां चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो। नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला सानफ्रोमबो सानसेनि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सहैयो। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोला देरहानायनि जेबो चान्स गैया होनना बुंदोंमोन चन्दन ब्रह्मआ। बेखौनो लानानै हाग्रामा महिलारिया फिननाय खालामफिनदों आरो गोख्रोङै बुंफिनदों। चन्दन ब्रह्मआ सासे लुबैसुला मानसि, बिनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंनायनिख्रुइ खोनासङैआनो साबसिन होनना बुंदों बारग' मन्थ्रि हाग्रामा महिलारिया। आरो बुंबावदों दि 15 बोसोर आं दैदेननाय सरकाराव बिथाङा दंमोनब्लाबो गावनि बियाबावनो जेबो मावाखै होनना चन्दन ब्रह्मखौ गोख्रों रावजों बुंदों बारग' मन्थ्रि हाग्रामा महिलारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रनिकाटा दारगाव गामिनि सोमखोर खाख्लारिनि बिसि भुमिका बसुमतारिया थांनाय 17 अक्ट'निफ्रायनो गावनि आंगो फिसायजों लोगोसे 2 बोसोर बैसोनि अनथाव बाथाव उन्दै गथ'खौ गारनानै बहाबा खारखोमानानै दं। फिसाय सोमखोर खाख्लारि आरो नखर गामिनि दैदेनगिरि बिथांमोनहा सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला नैबे जानबुं नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय गुरै खावलायहरनाय जादों। जानबुं नाम्बार 8453894880। सोरबाफोर नुसनबायोब्ला बे जानबुं नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो गुरै खावलायदों नखरनि सोद्रोमाफोरा। मानि थाखाय खारनानै दं? फोरमायनाय बादिब्ला बैसागोनि समाव बिसि फिसाय दावराव जादोंमोन होनना फोरमायदों नखरनि आरो गामिनि दैदेनगिरिफोरा। गुरैयै खावलायबावदों फैफिनोब्ला रायलायनायनि गेजेरजों गोरोबलायना होफिनगोन बुंदों गामिनि दैदेनगिरिफोरा। बाक्सायाव गिख्रंथाव बुथारनायनि जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बुथारनाय जाथाया बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय फाखामारायाव जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला फाखामारा गामिनि दिलीप बैस'नि फिसाज्ला रमानि बैसोखौ सिनाय मोनि दुथांफोरा खास्रि बिस्रियै बुथारनानै गालांदों आरो कमेल लाहारीनि फिसाज्ला राकेश लाहारीखौ गोब्राबै जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे सानै सेंग्राखौ मा जाहोननि थाखाय आरो मानो बेबादि खास्रि बिस्रि बुथारनानै गालांखो बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बुथारजानाय रमानि बैसोखौ 25 बोसोर बैसोनि आरो राकेश लाहारीखौ 22 बोसोरनि होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै पुलिसफोरा नायबिजिरनायखौ जागायजेनबाय आरो जाथाय जाजानाय सेंग्राखौ थाबैनो मुसलपुर सिभिल देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि डाक्टारा रमानि बैसोखौ जिउ गैला होनना फोसावो आरो राकेश लाहारीखौ मोजां फाहामथायनि थाखाय नलबारियाव दैथायहरनाय जायो। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलियाव आसामनि गिबि मन्थ्रि डाक्टर हिमन्त बिश्व शर्मा दरं उदालगुरि लकसभा बियाबनि थाखाय बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों। तामुलपुर जिल्लायाव मेडिकेल कलेजआ लुफुंजानो थांगासिनो दं आरो बिएससि नार्सिं कलेज आरो डेन्टेल कलेज गायसननो थाखाय बाथ्रा बुंथिनानै होदों। आसामनि गिबि मन्थ्रि डाक्टर हिमन्त बिश्व शर्माया 2026 मायथाइनि सिगां फाग्लादिया दैमानि दालांखौ लुफुंनानै होगोन होननाबो बाथ्रा होदों हिमन्त बिश्व शर्माया आरो बेजों लोगोसे तामुलपुरनि थागिबि सुबुंफोरनि हा-हु आरो न'-बांनि जेंनाखौ थाबैनो फोजोबना होनो बिटिआरनि सीएम प्रमद बर'खौ खावलायदों। आसामाव लकसभा बिसायख'थिया मोनथाम खोलोबाव जागोन। गिबि खोन्दोनि बिसायख'थिया 19 एप्रिलाव जानानै थांबाय। नैथि खोलोबनि बिसायख'थिया 26 एप्रिलाव जागोन आरो थामथि खोलोबनि बिसायख'थिया 7 मेआव जागोन। रायजोआव दा बिसायख'थिनि दुंहाव बार बारगासिनो दं। 26 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थिनि फोसावदिंनाया मैया बेलासिनि 5 रिंगायाव जोबबाय। मोनसेबो राजखान्थि दोलोआ मैया बेलासिनि 5 रिंगानिफ्राय दरं उदालगुरि डिफु करिमगन्ज नगाव आरो सिलचर लकसभा बियाबफोरा बिजाथिफोरनि मददआव फोसावदिंनो हानाय नङा। बेखौ नोजोर होनो गोनांदि नैथि खोलोबनि बिसायख'थियाव मोनबा लकसभा बियाबफोराव गासै सा 66 बिजाथिफोरा बादायलायदों। बे खेबाव बेफोर बियाबफोराव एमपि, बारग' एमपि, मन्थ्रि, एमएलए, बारग' एमएलए, गावखुंथाय गौथुमनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा, बारग' आइएएस मावख'गिरिफोर, थामहिनबा गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा बिसायख'थि गेलेदों। गासैबो बियाबफोराव गाहाय बादायगिरिफोरा कंग्रेस बिजेपिब्लाबो नाथाय नगाव आरो करिमगन्जआव एआइडिएफ आरो दरं उदालगुरियाव बिपिएफआबो मोनसे गोख्रों बिसायख'थिनि दावहायाव दं। नगावआव गासै सा 13 बिजाथिफोरा बिसायख'थि गेलेदों, जेराव कंग्रेसनि एमपि
प्रद्युत बरदलै, सुरेश बराबो दं। दरं उदालगुरियाव बिजेपिनि एमपि दिलीप शइकिया, बारग' कंग्रेसनि एमपि माधव राजबंशी आरो बिपिएफनि एमएलए दुर्गादास बर'जों लोगोसे सा 11 बिजाथिफोरा बिसायख'थि गेलेदों। बेबादिनो दिपु बियाबाव बिजेपिनि जानानै बारग' एमएलए जयराम इलें, गावखुंथाइ गौथुमनि बारग' मावफुं सोद्रोमा जनसन बे आजिरा मोननाय आइएएस मावख'गिरि जन इन्तिखातार, अमर सिंह टिस'जों लोगोसे सा 5 बिजाथिफोरा बिसायख'थि गेलेदों। मख'जाथावदि सुबुं थान्दैनि आयेन 1950 धारा 126 नि बादिब्ला राजखान्थि दोलोफोरा फैगौ बिसायख'थिनि मोनफ्रोमबो खोन्दोआव भट होनाय जोबनायनि 48 घन्टा सिगांनिफ्रायनो गावसोरनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ फोजोबनांगोन। गोजोन्थों। दिनैनि खौरांआ बेखिनियानोमोन।